दायो आं मानिपुराव दं बेनिफ्राय हाबायाव फैदों आरोना बेनिफ्राय मेहेलदाजों दिनै सेकेन्ड टाइम मिट खालामबाय आङो हेलौ स' आं मेहेलदानिसिम मोननैसो कुइसन सोंनि आरोना नामा यस सोंजायो ना सोंजायो स' फार्स्टआवनो नोंथाङा कार्बि आंलंआव सेकेन्ड टाइम फैनानै बोरै मोनखो जेनेबा सेकेन्ड टाइम फैनानै आं बिराद गोजोननाय मोनदों गोजोनबाय ना ओमफ्राय आं बिराद बेरायनो गोसो बावोमोन आरोना खिन्थु मा खालामनो कार्बि आंलं फैबाथाय सानसे साननैल' डेट लानानै फैनाय जायो आरो बेनिफ्राय आं मोनसे एक्सट्रा कुइसन सोंबावनि मेहेलदानि जिएफ दंना गैया जिएफआलाय गोसो सिङाव सासे फसायनाय दङलै खिन्थु बेबा आंखौ फसायोना फसाया बेफोरबायदि साननाय दङ आरोना गोसोआव होमब्लाबो दा गैया आरोना गैयाना सिंगोल आं मोनसे सोंबावनि आरोना जेनेबा दाथ' गैयाखौनो सानना ला औ गैया बेनिफ्राय कार्बि आंलंनि बोरैबा सासेसो मोनबाय बायोबाथाय लांगोन ना लाङा बे फसायनायखौ मोनबा लांगोन नेक्स्ट टाइमाव नायनानै दोननोसै बिदिब्लालाय आङो एकदम कार्बि आंलंनि सोरबा गोसोखौ मोननानै दंबा लांगोन आं बेनिफ्राय आरो मोनसे कुइसन बाव जेनेबा जोंनि बर' इउटुबाराथ' गोबां दंना बिराद जाबाय बेनि गेजेराव सबसे मटुआ सोर गेमस्रि गेमस्रि बिनानावा नायबाय थायो गेमस्रिया एक्चुअलि आंनि उन्दै जागोन गेमस्रिया दासो 22 ना 23 खोमा आंनि उन्दै जागोन औ बिनानाव गेमस्रि बिनिफ्राय सेकेन्डआ सोर आरो बिनि सेकेन्डआ आं जागोन नामा चाल्ला जागोनलै बेनिफ्राय आरो मोनसेबाव जेनेबा जोंनि बर' इउटुबारफोरनि गेजेरावनो आरोना स' गोबां इउटुबार दं जोंनि बर'फोरनि गेजेराव बेनिफ्राय बयनिफ्रायबो हेन्डसाम इउटुबारा सोर हेन्डसामाथ' दायो फार्स्टआवथ' नोंनो गोलैयो ओमफ्राय बिनि उनावहाय जोंहा प्रकाश नार्जारिबो दं ओमफ्राय बिनि उनावहाय जोंहा ओरै माबा दं बिबयसबो दङ जोंहा बुहुत हेन्डसाम दङ ओमफ्राय लास्टाव होनब्ला आं थाथारनांगौ आरो ना लास्टाव थाथारनांगौ आरो लास्टाव प्रान्जलाबो हेन्डसाम ओमफ्राय राजा खुंगुराबो बिराद हेन्डसाम जोबोद हेन्डसामानो गोजाना जोंनि बर'फ्रावबो ओमफ्राय सिख्लाफ्रावबो फार्स्टआवथ' बुंनो थाङोब्ला गेमस्रि गेमस्रि ओमफ्राय मिथि ओमफ्राय अले गासिबो एक्ट्रेसफ्राबो सोरबा सोरबा इउटुबार जाजोब्बाय नालाय थ' बयबो सिख्लाफ्रा हले बिउटिफुल गोजा बासिजाथावनाथ' गैया जिखि जादोला नाम्बार 1 लिस्टआव आंखौ दोननायनि थाखाय थेंक इउ नंबाबो नङाबाबो आरोना बयहाबो माने गाइस सोरबाफोर खाथियावथ' सोरबा गोजान नोंनाथ' भिउवार्सफ्रा गोजाननि दं आं मिथियो आरो क'क्राझारनि सोरबाफोर सिख्लाफ्रा बेखौ खाथियाव नुब्ला गोसोथोखागोन बिराद आरो नै मा जाबावदों मिथिबायना बिथाङा दिनै ना मैया खानाय सिनबावदों क्रास दं नैबे जाय क'क्राझार साइडआव होमबाथ' खम जारला जागोन बासाब जागोन दानिफ्राय आरो मोनसे कुइसन बाव आरोना स' 20नि आबावथ' जाखाबाय नोंथांनि बैसोआ स' दासिमबो मानो हाबा लायाखै नोङो मा होनबावगोन दा लोगोफोर हाबा होनोब्ला बिराद टेनसन जायो आङो गुदि गिजौ एकदम सानजोबखायो हाबा जानो थाखाय जोंहा बिराद माने साननांगौ गोनां जायो साख्रि गैया बाख्रि गैया फारसेथिं ओरैजाय ओमफ्राय जुदि हाबा जानानै उनाव दख'ना गांसे बियोब्ला हिनजावा बायचान्स जुदि आं होनो हायाब्ला बे हिनजावा खारफिननांगोन नालाय बेनिखायनो आङो दासिमबो हाबा जायाखै आरो हाबा होनोब्ला बुहुत खोथा दङ मालाबा मोजां भिडिअ खालामनानै देखायगोन खिन्थागोन आं बेनिफ्राय आरो मोनसेबाव आरोना जेनेबा सिख्लाफोराथ' गोबां बेरायो नालाय लामायाव गोबां मालाबाफोर सिख्लाखौ सोरबा जायखिजाया सासे आरोना बाइ चान्स मेगन थिफाय फेरदोना फेरा माने मेगन खेबदोना खेबाखै बाप बे खोथायाथ' बिराद गिदिरनि खोथा माने सोंनाया मालाबाफोर होननायानोथ' जाहैबाय माने आंना मेगना फिसाखा नालाय माने मेगन खेबबाबो सिनायखाया माने बेनिखायनो आं बिदिसो खेबफेराखै खिन्थु बिदिनो खुगाजों बिदि खालामनांबाय आरो दा
मुसुगुरखौलाय सोमावो आरो खाला मुसुगुरा ओरै मावो आरो एक्सपिरियेन्स दं होमबा एक्सपिरियेन्स दङ मेगन मोख्रेबफेराखै मानोना मेगना फिसाखा नालाय ओंखायनो आं माने माबाफेराखै आरो बेनिफ्राय मेहेरदानि फेभरेट ओंख्रिया माबे फेभरेटआथ' जाहैबाय जोंना बर'निनो अमा बेदरखा खिन्थु होमब्लाबो माने अमा बेदरनिफ्राय आं दाउ खिबुखौ साबसिन मोनो आरो ना जानो मानो होनबा मेजेमा बिराद गोथाव जायो दाउ खिबुनि बै टमेन्ट थायोना बेखौ आं बिराद गोथाव मोनो सोरबाफोर आंखौ आलासि जानो लांबा मालाबा दाउ बेदर सिथारोब्ला बे दाउ खिबुखौ होथार आं बिराद गोथाव मोनो ओमफ्राय आंनो गोदोना होनाङा दै गरम जाबाय ना मेहेरदा बिराद मेंनायनि उनाव दै लोंदों आं बिराद मोसाखायो माथोथ' रायलायबाय माथो आं बिराद मोसाखायो आरो हिट मेथाइ दामबावबाथ' एकदम डान्स खोथायानो गैला संसारानो मिनिजोबखागोन नामा